everyone, good morning. नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बिराद गोबावनो दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दिनै गामियाव माने हामबाय फुजा दंनो आरोना एक्चुअली हामबाय फुजाखौ मानि थाखाय आं बारा मोजाङै मिथिजोबाय थांनानै दिनै माने फार्स्ट टाइम थांनानै नायनि आरो मानि थाखाय होनाय जायो मायो जों बाइकआव गाखोना लाबाय ओमफ्राय गामिनि गेजेरजों थांगासिनो दङ माखासेफ्रा थांग्रोबायनो जों एसे लेट जालांबाय बेखायनो बाइकजों थांग्रोनोसै जोङो थांनानै लोगो मोनसै आरो दैमायाव दायो दखानाव एसे माबा बुस्थु लाबाय धुपसुप दखाना बिराद आसोलखा नै ओइ दखानि ओइ थांसै ओरै दखाना जा डेन्जारखा धुप लाबाय दायो ओमफ्राय फैसा खुस्रा मोनदों दायो थांबाय थानोसै साननैसो अखाया जुब जुब हाबाय थादोंमोन ना दै एसे थाजोब्बाय ओमफ्राय नै बेफोर फुख्रियाथ' फुरा रानजोबनायमोन दा दै थांबाय आरो दायो जों गामि जोबथानायाव सफैबाय मानो फिनखो लांनो गैया आरोना लामाया ओरै थांनानै बिदिनो ओमफ्राय बिसोर तिरपाल लायसिगोन आरोना दानि सानै फैनाया बिसोरो तिरपाल लानो थांदों आरो ओमफ्राय जोङो थांग्रोनोसै अखा हादों खोमा तिरपाल लादों आदसा अखा हादों खोमा बैजाय तिरपाल लांनो फैबाय आरो जोंलाय सानदोंमोन मानसिफ्रा सहैजोब्बाय नामा नाथाय नै दासो थांगासिनो दङ ट्रेक्टरजों फैदों आरो जोंबो ग्रोब लोगो मोनफैबाय बारा लेट जायाखिसै जों सानदोंमोन लेट जाबाय नामा नै बेयाव ज'नो थांगासिनो दं आरो दायो बिबारखौ लांसिगोनदां एसे बुरजा खानालालै जोंनोबो नांगौ एसे बुरजा ला एसे लाब्रा गारिखौ खाथिजों लादो गारि खाथियाव लाब्रा जोबोद समायना नुखायो आं बे बिबारखौ खानो थाखाय दालाखौनो गोजौआव थिखोना होबाय आरो एसे गोजौआव थिखोबा लुख्लेंबोगोनबो ओइ लावथा मोजां हमथाना थाखा गोलैबोगोनबो लामाया माथो डेन्जारलै नैबे जाहैबाय रेंमा दैमायाव थांग्रा लामा फाइनेलि जोङो दायो सौफैबाय रेंमा दैमायाव ओमफ्राय नै दायो जायगाया बबेहाय जायो बेखौथ' मिथिथ'आ बै आवगोल थांग्राफोरासो मिथिगोन दैया देरदों नङाबा ओरैनो ओरैजाय बारनो हायोमोन ओरैहाय दैया देरनानै दङ नै सासे बारहांहां जानानै दंखायो ओरैबायदि माबा हमना दंखायो नै माने बोरैबा एसे माबा जाबानो बारगोन बायदि खारना फैना पजिसना हादों होमबा ना लामाया अयथासार गाज्रि आरो आवगोल ट्रेक्टरा थांबायना जों आवगोल जानांगौमोन लामाया अयथासार गाज्रि ओंखायनो थाबायबाय आङो जोङो रोङाखिसै जोङो ट्रेक्टरनि आवगोलाव थानांगौमोन ट्रेक्टरनि उनाव थाबाय नालाय ट्रेक्टरा लामाखौ गाज्रि खालामलांबाय थाबाय जोंहा दा गाखोनो सालायनो एसे उसुबिदा जाबाय आरो जायगाया ओरैबायदि थाजिमखाना नैफोराव सिङाव जिरायना थानो लामानि अबस्था ओरैबायदि खालामना गालांखाबाय फाइनेल दायो जों सफैबाय जायगायाव ओमफ्राय नोंथांमोननो सोरगिदिं खेबसे दिन्थिना होनोसै ड्रनबो गैया नालाय मबाइलजों नायना लादो नै बे जाहैबाय रेंमा दैमा ओमफ्राय बेयावनो दायो फुजाखौ होनाय जागोन आरो हाग्रा गेजेराव ओमफ्राय नैबे दैमा फ्राय 50% रेडि जाजोब्बाय नै ओरैजाय त्रिपालबो खोंबाय ओमफ्राय बेजाय संग्रा खावग्रा ओमफ्राय बिदिनो नाव बानायगासिनो दं फुजानि थाखाय फ्राय 50% दंबावो आरो जाजोबनो थाखाय जाबाथाय नोंथांमोननो दिन्थिबाय थानोसै अखाबो फ्रि फ्रि हागासिनो दङ नै सौखा बानायगासिनो दङ मा मा संनाय जागोनलै खोन्थादो अमा बेदर आलु ओमफ्राय लाब्रा जासिगोन बिनि उनाव ओंखाम संनोसै ओंखामबो दं आरो ना फुजा जोबखांनायनि उनाव दसे जों एसे भजन खालामसै जोङो नै बेदर माइरं सौखाया एकदम आल्ट्रा मडेलखा नै बेयाव ओमफ्राय नाव बानायगासिनो दङ
आङो दहायनो बुंखादों जिहेतु आंबो एबारसो फार्स्ट फैदों बे फुजायाव ओमफ्राय नोंथांमोननो आं खोन्थागोन होनदोंमोन आंबो मोजाङै मिथिया बे फुजाखौ मानि थाखाय होनाय जायो एसे फोरमायना होदो मानि थाखाय होनाय जायो फुजाखौ गिबियावनो खुलुमनाय थाबाय आंनि मुङा फुलिसन गयारि जों जयन्तिपुर गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजा दिनै आसलथे नैबे फोरबोखौ जों बोसोराव खनसे होनाय जायो बे फोरबोआनो जाबाय जों बेखौ खासा खाथि होननानै बुङो बे जाहैबाय जों बोसोराव खनसे होनायनि उद्देश्यआ जाहैबाय जे गामियाव सिला हासुला नाना रखम बायदिसिना जेंना जुदिहाय जानानै दङबा बेफोरखौ जोङो बोसोराव खनसे नैबे दैमायाव फैनानै बेखौ रेंमाय दैमा होननानै बुङो जों बेयाव फैनानै बोसोरै दिनैल' नङा आजि गोबां बोसोरनिफ्राय जों होबोगासिनो दङ आरो बे हिसाबै जों दिनै फैबावदों जों बेखौ पार्सनेलि बेमार आजारनि थाखाय होफैनाय जायो सासे सुबुङा जिखि गेना गोरोन्थि जालाङा जों बेफोरनि थाखाय आरायग' मोननो थाखाय जोंनि बे फोरबोखौ एक्सुवेलि होनाय जायो आरो बेनो दायो नोंथांमोना मिथिना लाबाय मानि थाखाय होनाय जायो बे फुजाखौ ओमफ्राय आंबो मिथिना लाबाय आरो आंबो जिहेतु फार्स्ट टाइम फैदों बेवहाय बे फुजायाव आरो दिनै नोंथांमोनाव मिथिबाय जाय मिथिया मिथिना लाबाय ओमफ्राय आंबो लोगोसे मिथिफाबाय आरो दायो नोंथांमोननो फुजा बावनाय माबाफोरखौ दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थादों दायो फुरा रेडि जाजोब्बाय बावनो थाखाय ओमफ्राय नै बिसोर दुगैनांगासिनो दङ बिसोर दुगैना फैयाखिसैनो जों न'आव दुगैना फैबाय ओमफ्राय दायो बावनोसै नै रेडि जाजोब्बाय आरो ना बावखांनानै जानाय लोंनाय जागोन गावसोर बानायग्रोगासिनो दङ बिनि उनाव जों खुलुमसै आरो नै दैमायाव फोजा हरसिगोन बेमार आजार थांसाजोबनायनि लोगोफोर देग्लायनि खासा खाथि फुजा बावनाया बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना नुखांबायबो दैमायाव फोजा हरबाय ओमफ्राय दा बेयाव जानाय लोंनाय दङ जानाय लोंनाय जानायनि उनाव दसे रंजागोनदां जायखिजाया बोसोर गोदाननि खासा खाथि फुजाया जोबलांबाय आंबो देग्लाय फार्स्ट टाइम बाहागो लादों आरो नङाबा सिगाङाव आं लाफेराखैमोन बाहागो ओमफ्राय नुबायबो मिथिबायबो मानि थाखाय होनाय जायो मायो नोंथांमोननोबो मिथिहोबाय बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोन दायो एसे जानाय लोंनायखौ दिन्थिनोसै स्रायनो जिरायजोब्बाय नै फार्स्ट टाइम नै प्रसाद रानगासिनो दङ नै जोंना रानग्राया मादिनाय हाबगासिनो दङ मोनजायाखै नामा नोङो आंनो बारा होदों सानदों नामा नाहरनानै दैबाय दैबाय जाथारदों लोगोफोर दायो नोंथांमोननो एसे रंजानायखौ दिन्थिनोसै नै मोसागासिनो दङ जिहेथु बयबो फुङावनो फैदोंमोन जाया लोङा ओमफ्राय फुजाया जोबखांनायनि उनाव दायो
भाजी जाबाय एसे ओमफ्राय ओंखामबो दङनो ओमफ्राय दा बेनि सिगां सिगां एसे रंजागासिनो दं आरो जिहेतु बोसोराव खनसेल' जायो नालाय फुजाया बियो मेथाइखौबो रावबो ओरैनो दामना मोसायाखै माने खनग्रा दंखायो आरो ना खननानैसो मोसागासिनो दङ बोरै नांखो मोजाङानो मोजां ना मोजाङानो औ निउसला बोरै दायो जोङो गिदिंफिनबाय लामाया गाज्रि जानाय लामा गाज्रिखौ बारलायबाय दायो न'आव थांफिननोसै थांनानै रेस्ट लाहैनोसै ओमफ्राय बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरो लोगोफोर